दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोना ससे क्लिपाव नायनानैनो मिथिखादों जानो हागौ नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर नायनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों डाइभर्स। बेयो मोनसे गोदान बड' ट्रेजेडिक शर्ट फिल्म। लोगोफोर बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै फुलै नायाखै अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आबुल नार्जारी, प्रनिता नार्जारी, सुबुंसार ब्रह्म, नमिता मुसाहारि, बाबलु नार्जारी। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि आरो केमेरा एडिटिंआबो नयन मुसाहारि। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि प्रनिता नार्जारी अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' ट्रेजेडिक शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांदो। नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव आं वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जाहैनो हागोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैगोन। लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसोमोन।